सोर लुयो मा फ्लेग फुग्रा लुयो सोरबो जों मा मावलायबाय थायो नोंसोर फु एबार नोंसोर फु हारसिं फुजोबगोन नों एबार ओमफ्राय आंखौ बुथारगोन नामा ओंखायनोथ' सोरबो जों मा मावलायदो जोंबोथ' नोंसोर बिदि दाय मावबाथाय सोरबो जों सोर माजों होनबाय थायो नामा औ बिदि नङा नंगौ ओहो नों बुं नंगौ आं बारा माबाखौ फोथायादेलै फोथाया मानो जोंबो फोथाया नों होननायखौ नोंबो फोथाया दाय बुंगोन आं मानसिखौ नायफा बुलायो ना सुलायो बे नोंसोरनि नों न'आव थाना नों बुलायनांगोन नामा नोंसोर मानो एरना होबाय थायो बिदि बुंनाङाबो नङा नों सरकारनिसो मानसि नों सरकारनि नों गभर्नमेन्टनि फैसा जाग्रा मानसिसो नों मानो बिदि बुंहरबाय थादों आं साहा नोंखौनि थाखाय कुत्ता नांनोबा फै नों एखौ मिथिया नों सासे लिंग्रासो नोङो मिथिलायदों आं मिथिगोन नामा नों आंखौ बारा फाखा बुंहरना आं नोंथियाखौ बुङाखै नोंखौ माब्लाबा फख्रियाव बारगोन आं थानांगौ खसा होना मानो रियेल होननाय नों जाथिनि मा मावदोंलै नों जाथिनि मा मावदों फैनाय सोरबा मायबा माबाखौ ग्रुपजों बुंहरबाय थानाय नों भट लिडार दुष्टसो साला दुष्ट आं मिथिया आंखौ कुत्ता नों एखौ मिथिया नोंसोरनि आंखौ बुंहरबाय थानाङा लेंहर खैजोन आं एख' लिंहरा खैजोन दं लेंहर एख' खैजोन नागिरा मा खैजोन नाङा लेंहर सोरबा मायबा माबाखौ ग्रुपनियाव मा गावबाय थायो नों लिडार बुरबक साला बुरबकआ नों सरकारि नोंनि दानो सेस खालामनाय नों गोरोङा सिरि था दावराव रोङिखौ एख' बुंहरा नों गोरोङा नों रोङिया लेखारबाय दं मानो होनदों नों मानो होननाय आंखौ नोङो सेराव दौरा आं सेराव एख' मिथिनानै दंना लिडार नोंखौ बुङोब्लाबो गारहरनाय गारगोन गावरा नोङो जोंनि खावना लाग्रासो आंनि खावना लाग्रासो नोङो नोंखौ नांगोन आंनि खावना लाग्रा मा साधारन लादो नोङो